आफारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै दख'रानि बेन्दोङाव थानाय मोननै गाहाय जायगाफ्राव आरो बे जि जायगाफ्रा बिटिआरआव थांनाय माखासे साननि सिगां गोदानै गामि सोसननाय बे गामियाव दिनै हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों। मानो होननानै बुङोब्ला नैबे ओनसोलाव जि पार्टआ बिटिआरआव हाबबाय बे ओनसोलनि रायजो राजाफ्राबो गोबांथार थांनाय गोलाव समनि सोमावसारनायाव बिथांमोना बाहागो लाबोदोंमोन आरो बाहागो लानानै बिथांमोना दिनै थांनाय 32 बोसोरनि उनाव जाय 32 बोसोराव बिएसि गोरोबथायाव जों जास्टिस मोनाखैमोन, जाय बिटिसि गोरोबथायाव जों जास्टिस मोनाखैमोन, बेयो बिटिआर गोरोबथानि 3.1 नि गेजेरजों दिनै जों जास्टिस मोननो हादों। दा बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे गेदेरथार मिशननि गेजेरजों दिनै जि बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जखौ लानानै गामि गामि हाबदों। बेयाव गाहायै जों बर' हारिनि सोलोंथायारि थासारि, समाजारि थासारि आरो आबाद मावनायनि थासारि आरो बेजों लोगोसे फैबाय थानाय खम समनि गेजेराव बर' हारिखौ बोरै जों गेरेमसा बर' माहारि दानो हायो बिनि सायाव जों गुवारै सावरायलायनाय जादों। आरो बेयाव रायजो राजाफ्रा दख'रा आफादखौ जोबोर बाख्नायनाय होदों। मानो होननानै बुङोब्ला सम सम बिथांमोना बुंबाय थादों बेबायदिनो बोसोराव खनब्रै खनबा बेबायदि हाबाफारिखौ लानानै जि इयुन जोलैफोर बेखौ सांग्रां माहारि बाद बिथिङाव जोबोद सांग्रां खालामनांगौनि थाखाय बिथांमोना जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादखौ खावलायनाय जादों। दा दिनै बे समाव आं बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होननानै बुङोब्ला बे जिखिनि थांनाय गोलाव समनि बर' हारिनि सिनायथि थामोनथा आरो रैखाथिखौ बिथा खालामनानै जिखिनि सोमावसारनाय बै गोलाव समनि सोमावसारनायाव माखासे समाव सोलोंथायारि थासारियाबो गाज्रि जाबोदोंमोन, माखासे समाव समाजारि थासारियाबो गाज्रि जाबोदोंमोन। दा दिनै जिहेतु बर' हारिया दिनै सोमावसारनायनिफ्राय दिनै मोनसे दिदोम अबस्थायाव दिनै दंथ'यो एबा दिनै बर' हारिया सोमावसारनाय अबस्थायाव गैथ'वा। दा बेखायनो दिनै बे समाव जोङो जाहाथे सोलोंथाइ बिथिंखौ लानानै जोबोद मोजाङै खामानि मावलांनो हायो आरो बेजों लोगोसे जोंनि समाजारि थासारिया जाहाथे मोजां जालांबाय थानो हायो। मानो होननानै बुङोब्ला गोजोन फैनाय लोगो लोगो बिटिआर गोरोबथाया थांनाय 2020 मायथाइनि 2 जानुवारि जानानै थांनाय लोगो लोगो दा दिनै जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्राय थांनाय बोसोरनै जे सेबाजों कन्डाक्ट खालामजानाय जि मेट्रिक आनजाद जानानै थांबाय बेयाव दिनै चिरां जिल्लाया बोसोरनि एखे रायैनो बिथांमोना टपआव जानो हादोंमोन अनलि फर बे गोजोन फैनायनि थाखाय। आरो बेजों लोगोसे बेबायदिनो तामुलपुर जिल्लाया दिनै आसामनि हायार सेकेण्डारियाव साइन्स स्ट्रिमाव जे टप खालामनो हादों बिथांमोना, बियो अनलि फर जादों बियो बिटिआर गोरोबथानि जि गोजोन फैनाय जि सास्टेनेबल पिसनि थाखाय बेयो दिनै जाफुंसार जानो हादों। बेजों लोगोसे फैबाय थानाय समाव जाहाथे जोंनि समाजारि थासारिया बिराद मोजां जायो बेखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजाफोरजों गुवारै सावरायलायनाय जादों।